बे मोजां जि फाफोर बदि साला सुखान हाराजोबावनो गालानै फिसाला थाल्ला सोराजोबो बिदिखौ थुब्ला हो भाई सिखाया देनजारलै खिन्थु बेलै नोङो जाजोब दा गोदोनाखौ आंलाय दाउनि गोदोनाखौ जानो बायदोलै हाइजें लिफैसो होनाया साइथिं लिफैसो होबावनो रा गालाया मानि खुगा जाखोलै बेलाय ना नांदरनि खुगा जाखो ना ना खुसियानि खुगा जाखो बेलाय ना बामिनि गाब गाबनिसो हांसोनि जागासिनो दं नै खेलाया दे मोजां खोथा दे बाबु दे एफा खस्थ' जोनानै मोनबोनायनिलै माखासे 900 थाखा थांदोंना 900 थाखा थाङासो मानै मोनदों मा मुलि मोनदों mana mulai ini? Sing. Sing is king coba. Mejem dong hidran ini. Apa tuh ye? Sataring. Apa tentang ye boulder sih? Boulder. Iku mana mulai hangse gap. Gap. Gap sen ni ke? Gap sen ni ke? Be kemun ke sendang deh, iya. Funai. Buye, lantah buye, kangkunga, kemun dong. Nggak ni kemun dong, ada apa mau tera? Lantah gini tinggal lagi. Hei, lidri bayi, lidri. Ipa kosto zona munbunai ini dah, muzang kita leh. Mana bitai kene beri nulai ke, Korea, ini South Africa ni sih songnya be. Dakari nulai, raja hot Dakari. Sudah dah boleh deh. So guys, hangsego जानाय जासिगोन माने नै हांसो बेदरजों ओंखामजों जासिगोन आरोखि ना बल खेलायाव देरहाबोनाय नै दा आच्छा बेदरना गैथ'ला ना बाथोन दङ आरोखि ना रेडि जाना दङ बेदरना लाबोगासिनो आरोखि दालि दं लेबु दं ओरैनो आदामोन औ नै बेदरा बेनो देनजारसो टेस्टि लखा nih ada mandung untuknya, zana aja sih ngerti. Tapi mau di mana? Hasil video mana hangkai? Munjah hangkai? Acha.
मालाबा अमा बेदर मोनजाबावगोन र' अमा बेदर मोनजानो फैगासिनो दङ बेदरना आरो जाखांहां दंबावो आरोखि माने फुटबलजों देग्लायनि बोसोरखौ फुटबलजों जाखानोसै आरोखि आंगायलायनायनि सुरु बानायग्रोबाय हांसोजों स्टार्ट खालामबाय ने हांसोखौ आरो मोनजाबावगोन अमा दंबावो थ' गाइस जाग्रोनायसो दा लुबैलाबायनो हागौ आं देखायथ'लाय जानायखौ